हेलो एवरीवन लोगोफोर नोंथांमोनजों आङो दिनै फैलायबाय मोनसे फिसा शेयार खालामनो लुबैनानै आरोना थ' बेनो लोगोफोर आं दिनैहाय मोनसे जायगायाव थांदोंमोन नालाय बे थांनायाव आङो मोनसे बिराद माने दिनैसो नुफेरै जाग्रा फिथाइ नुनानै आङो लानानै फैदों आरोना बेनो जादों लोगोफोर नोंथांमोनहा एसे सिनायनो हायोबा खिन्थाहरदो नै आंनो थाखाय मोजाङै नुवाखै बे फिथाइखौ सिनायगोन ना सिनायाथाय एक्चुअली नै बेखौ हाखावनानै आरोना थ' लोगोफोर आं मालाबाबो सानफेराखैमोन जे थाल फिथाइ गोरलैया जे बेबायदि जाजायो होननानै आरोना थाल फिथाइयाबो माथो बेबायदि नारिखल बायदि गोरलै गोरलै जाजायो आरोना लोगोफोर थ' बेखौनो नोंथांमोननो खोन्थानो लुबैनानै लाबोदों आरोखि आङो ना ओमफ्राय फिसाफ्राबो जोंना जाफेराखैमोन ओंखायनो आं बे थाल फिथाइखौ थाइसेयाव 40 थाखा खोरिनि थाइनै फिथाइ लानानै फैदों बेनिफ्राय आरो गोरलै गोरलै आङो माखासे नारिखल दाब लोंनायाबो नै बेसेबा गोरा जालायनायसो बेखौबो लानानै फैबाय थ' दा बेखौनो जानाय नायनो होननानै आरो मोनसेया माबाव मामि लायलाय बेनिफ्राय मोनसेया नै आं मा लाबोदों लोगोफोर जेकफ्रुइट खान्थाल दावाखौ रावनावबो नागिरनानैबो मोना बिनानैबो मोना खान्थाल दावा नै थेलेब थेलेब खान्थाल दावा लानानै फैदों आं थाइनै थाइथाम बेनिफ्राय न' खाथिनि सासे जोंहा बिबोनां गारि लोगो मोननानै बिबोनांनि गारियाव फैफाबाय आं बे बिबोनांबो थाइसे खान्थालखौ हरबाय आरोना लोगोफोर थ' दा बेखौनो बे खान्थाल दावाखौबो जानोबो लुबैबाय बेनिफ्राय बे माबायानो सबसे माने आंनि थाखाय इउनिक आरोना बे थाल फिथाइया मोनजाफेराखैमोन नालाय ओमफ्राय आं सानदोंमोन बेबायदि जाजायो होनना आं सानाखैमोन मालाबाबो रोसि नारेंखल बायदिनो आरोखि ना नारेंखल गोरलै बायदिनो जेब्ला दानखाव जेनो बिराद साइज जायो आरोना मामि बे बिगुरखौ गारनानै जानांगौनो बे गारनायखाना गोथाव थ' बिराद गोथाव लोगोफोर आं सानथाराखैमोन आं मालाबा बिदि गोथाव जायो होननानै सानाखैमोन आइयाबो जागोन दा थाल फिथाइ नारेंखल गोरलै बायदि थाल फिथाइखौ भाद्र मासाव जायाबा बेथाल जायोनो थाल फिथाइखौ जाथारनांगौ भाद्र मासानो मोनाखै जोंहा आसार मासाव जाग्रोखानोसै आरोना जिखुनु बोसोराव थाल फिथाइखौ जाथारनांगौ जाहैदों आरोखि बेनि थाखाय दिनैहाय जे आङो मोनथिफेरा दिनैहाय बे थाल फिथाइखौहाय मोननानै दिनै एकदम जानाय नायनो आरो बयनोबो जाहोनायनो होननानै लाबोदों मालाबाबो आं जाफेराखैमोन बिदिनो हायाव दाब्ले जिरायलायनानै माबाथारबाय आं जानो लाथारबाय आरोना दहाय एसे साखिनायदों मोनसे गोथाव मोनदोंमोन आङो गोथावानो लोगोफोर बिराद गोथावानो थ' बिदिबा लोगोफोर जानोसै आं लेमना होनोसै आइनोबो आइयाबो नेगासिनो दं हनै जानो थाखाय अके बिदिब्ला बाय बाय